आच्छा बारु थाइबानि लारु बेवाइफोर थफसिखौलाय मा सानखो बिखुनजो सना? हा माथो सानबावनांगौ जाखो हौवायाथ' गारनानै थांबाय दा गुबुन हौवा लानोबो दानि जुगाव जिबायदि जादों हाबाबो होथाव जाया माथाव जायाबो जानानै दं। अरे बिजामादै अमा राजा थानायावलाय मानि इसिबां सिन्थाब्रा? दा हाबा जाखानाय मानसि हौवा गारनानै थांजानाय दा मोजांबाबो गाज्रिबाबो हिनजावखौसो दाय होसिगोन जोंहानि फिसाजो थफसिखौसो। मालाय हिनजाव गदायखौ अनसोगारोनो फेक्टरियाव खामानि मावनानै बेजोंनो जाहोगासिनो। गोदो जोंहानि फिसाजोनोसो ओंखाम बोथिसेखौनो मोजाङै जाहोनो हायामोन बियो। माबा मोनसे बिबानो दायसो जायोमोन बुलाबायोसोमोन। फैसा लबिया होननानै दाय जायोमोन आंनि फिसाजोखौ। मा मिथिगौना आइ बिखुनजो जायफोर मानसिफोरा हिनजावफोरखौ फैसा लबिया होननानै टेग होदोंना हिनजावफोरखौ फैसा लबिया होननानै बदनाम खालामदोंना बैसोर बायदि हौवाफोरनाव थाइसेबो फैसा गैया आरो जायनाव फैसा थाइसेबो थाया बैसोर बायदि हौवाफोरासो बुङो हिनजावफोरा फैसा लबिया होननानै। खोनादों नामा माहाजोन माहाजोन कररपति लाखपति मानसिफोरा मालाबा हिनजावफोरखौ फैसा रायखसि फैसा जाख्रबग्रा होननानै बुंदोंना? बुङा रावबो। हिनजावफोरनो थाइसेबो फैसा होनो हायि मानसिफोरासो बिराद दावराव खालामो। गावसोरथ' फैसा थाइसेबो होनो हाखायानोसै बदनाम खालामसिगोन आरो मालाय हिनजावफोरखौ। बुंनो थाङोब्ला जों हौवा माहारिफोरा बेसेबां मोजां। गोसो जायोब्ला बुहुमनि गासैबो शक्तिखौनो जोङो हिनजावफोरनि आथिं सिङाव दोननो हायो। बे जोंनि नाजानायनि सायाव जोंनि बुद्धिनि सायाव बे टेलेन्टनि सायावसो जायो मिथिबायना? बेनिखायनो आं बुङो जाय हौवाफोरा हिनजावफोरखौ फैसा लुबैया होननानै बुङो बे गावसोरनो जाम्बा मूर्खसो। मानो होनोब्ला फैसाखौलाय मानो लुगैया? लुगैखानांगोन फैसाखौ। फैसा लुगैबासो सिमांफोरा गिदिर जायो। सिमांफोरा गिदिर जायोबासो जोंनि जिउआ गोलाव नङाबाबो दान्दिसे सम जोङो माहाजोन जानानै गोसो बायदिथ' मावनो हायोना। बेनिखायनो गासिबो फैसा लुगैनांगौ। हिनजावफोर सिख्लाफोर फैसा लुगैबाय था लुगैबायानो था नोंसोरो। फुंनि मोनानि फैसा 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 होनबायानो था गावबा गावबो खामाय आरो फैसा गोनांफोरखौबो नोजोर हो बास। मानो होनोब्ला दुरबल मानसिफोरासो हिनजावफोरखौ फैसा लबिया होननानै बुङो। सैथो हौवा रियेल मार्ड होननानै बुङोना बिसोर मालाबाबो फैसाखौ गिया मिथिबाय? बिसोरो हिनजावफोरनो फैसानि मालासो गानगोन माला ना मा बुङो आइ बिखुनजो? हा फैसाखौलाय लुगैबा मालाय बहा मोननांगौ जाखो? अरे नोंसोर हिनजावफोरनि खोथा बुङाखैब्रा आजिखालि हिनजावफ्राबो बिराद खामानि मावग्रा जाबायलै आइ बिखुनजो। बे थफसिनोबो माबा मोनसे खामानि होगोन दे आं उनाव। लेखा रोङा फरा रोङा मा मावनो बेलाय? जौसो सावनानै फानगासिनो आंजों। आच्छा बारु थाइबानि लारु आंनि बिखुनजो जानानै जौ फानो? नै बेहा दासो मिथिबाय बिखुनजोआ जौ फानो ना फाना? दे एबारनिफ्राय दखान मोनसे लुनानै होगोन आं। न'खरनि फिसा फिसौफोरखौ मोजाङै नायबानो जाबाय दे। जोंनालाय दङ आरो एसे एनै खरसा मोननो थाखाय जौखौ फानो आरो ओरैनो न'खर संसार खुंथारनांगौ होननानै फाना आङो। गोदो जा फानबोबाय दा हाला सिनस्रिफोराबो साग्रा जाबाय दाना। मालाबा नाना होगोनलै आङो। ओइ फाग्ला बिखुनजोनि सिनस्रिखौलाय मानो नालाबायनांगौ जाखो? माथो जाखोब्रा नोंनि सिनस्रिया साबालाय आं नानानै होखानांगोन ना उपाय गैया। मानो नाजालाबायनांगौ जाखोहाय जानला मोनला जावलिया बाथ्रा बुंथारो। माथो गाज्रि बुंलायखोब्रा आंलाय मोजांसो बुंदों। बिखुनजोनि सिनस्रि नाना होनायावनो माबा जाबाय आरो। मा गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायो नोंलाय सम समलाय? हामगौ नामा बिदि बुंनो? मा बुजियोब्रा बिखुनजो सना नोंलाय? आरो एसे देलायनानै थाबासो मोजां नुयो। दिनैलाय माबायदि नुथारदों नोंखौ? जोंहाय बायदिसो नुलायलांदों। दे बांद्राय फौसुलिया बाथ्रा दा बुंसै आंनि सिगाङाव। जौ लोङोबा लोङो होननानै बुं बेवहाय फौसुलिया बाथ्रा दा बुंथार। आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोर आंखौ रावबो सैयालै फिसाजोबो सैया बिमायाबो सैया बिहावसोआबो आंखौ नायनो बायो। नोंखौलाय सोर नायनो बानांगौ जाखोसै? नोंखौलाय माला नायनो बाय? नोंसो साननानै लायो। आच्छा बारु थाइबानि लारु बिदिसो नामा? नों बेवहायसो आंजों रायलायफैबाय थानो मोनबाय। नोंहा इलेक्सनाव ओंखारनांगौ गोनां गैया? इलेक्सनालाय जाबाय थागोनब्रा। इलेक्सननि खोथाखौ बाद हो। जायखिजाया बिखुनजो दं नालाय बिखुनजोनि न'आव फैयोब्रा खबर लानो। ओमफ्राय आंना फामे दार्लिङा बिगुमै सन्थला मोननाव थांनायानो फैयाखै। बिगुमै सन्थलानावबा जि थाहैबाय थानो हायो आंनावबा थाहैथारालै बे। नोंहालाय मानि एदावनानै लाबाय थायो? दे आंनिनो दायसै जेब्लाबो आंखौल' दाय हमो नङा होमबा? बेनिखायनो गोसोआव दावदाब लानानै ओंखारलांनोसै आं बे न'निफ्राय। बाय बिखुनजो सना। फौसौलिया बाथ्रा बुंबाय थागोन लाजिनाय गैया। माबा बिखुनजोनो सिनस्रि नानानै होनो नागिरो मा एसेयाव सौफे फाग्लाया लाजिनाय गैया। बाप्रे थफिराम मा एसे गिदिर बिबार लाखोलै? बिबारा माने नों मोनथिखादों जानो हागौ आं मानो लादों बे बिबारखौ। आं बारा मोनथियासै देलाय खोन्थालाय। माने देग्लाय आङो पार्टियाव हाबनो नागिरदोंलै। मा पार्टियावलै? बिबार पार्टियाव बिबार। आच्छा आंखौ गाज्रि मोनालै भाइमोन आंखौ गाज्रि मोनना लाब गैला। मानो होनोब्ला एबार आं नांगोलावबो गैला आरो ट्रेक्टरजोंबो गैला आङो। मानि थाखाय? माने आं बांद्राय मोजां मोनाखै नांगोलखौबो ट्रेक्टरखौबो बेनिफ्रायनो बिबारावसो थांबाय आं बिबाराव। जेराव बाहागो मोनगोन बेवहायनो थांगोन आङो एबार। फाइनाल डिसिसन नामा? औ फाइनालानो बिसोरो ज' जानो लुबैला गासैनोबो मासिनांगौ बेनिखायनो आङो गेजेरावनो ओइ थालानि फिसा गाला आङो बिबारावसो थांबाय बिबाराव। जेब्ला गावसोर सानैया मोननै पार्टिजों मोनसे जायो होमबाना बर'नि थाखाय थै थां जुजिगोन दान हिस्टरि क्रिएट खालामनायाव आं हेफाजाब होगोन। अब्लासिम आं बिबारावनो थांसै बिबाराव जि जायो जा होगा देखा जायगा अपना काम बनता भर में जाय जनता होननोसै आंबो गावनि जिउआल' मोजाङै थानो हाथोंसै आंनि फैनो गोनां फिसायाल' मोजाङै रायजो मोनजाथोंसै बेखौल' नायनोसै आं। बाप्रे बिदिसो होमबा नोंना साननाया? आंलाय माथो बुंबावनो नोंनि डिसिसनखौलाय नङा होमबा? अब्लाबो खेबसे मोजाङै साननानै नायबावदो नामा?
बर'जों बर' हेफाजाब होआबा मालायाथ' हेफाजाब होनो फैनाय नङाना जोंखौ ओइ खोनासंनो बाबायलां बे खोथाखौ बै लिडारफोरनि सिगाङाव थांनानै बुंनो थांलै ओइ जोंनि सिगाङाव बुंनानै लाब गैया जोंलाय लिडारफोरा जेखौ थिनगोन बेखौसो मावगोन दा लिडारफोरा नों गावजों गावनो माबा जालायलायबाय थायोब्ला जोंलाय फोरजाफोरालाय मा खालामनोब्रा बेनिखायनो मेथड सोला बिबार फारसे बाय मोनसे खोथा नोंलाय बे बिबार बारियावलाय मानो फैदों आंबो बिबारखौनो लांनो फैदोंलै हाफांनि थाखाय बापावै औ ओमफ्राय बे बिबाराथ' नोंना थाबाय थायालै मानो नोंलाय बे बिबार अरिजिनालखौ लाखो नोंलाय बेबो बेसेबांबा गिदिर आं मायबा रासायनिक हासार होगोनब्रा बे बिबारखौ आं गेवलां होबाय थागोन मिथिबाय आरो जिबरां नों बांद्राय टेनसन लानाङा आंनि बिबारा बिराद मोजाङै थागोन दे होमबालाय आं थांनोसै माथो बुंबावनोलै गुबुनखौ मालाय बयहाबो गावबागाव मोनसे अपिनियन दं थेवबो बर' हारिनि खौसेथिखौ लानानै सानोब्ला बयनिबो साननाया एखे जायोमोनब्ला मोजां आरो नै आंहा बावनानैसो दं हाफांखौ बुरखायहैनांगौआ आरो बे खर' गाज्रि दाउस्रि देलायखौबो लोगो हमनांगौआ साला मा खालामबाय थायोलै बे दाउस्रि देलायाबो बेखौ लोगो हमग्राबा जानाय नङा बिबारखौ उनाव लांफैनोसै आं मा होनखो बे नंखाय सासे निहाद नखरनि फिसाजोखौ नोंसोरो बुथारनो हायाखै दाबो बे मोनसे फिसा खामानिखौनो मावनो हाया नोंसोरो मानि थाखाय फिसिदों आं नोंसोरखौ जोगोनो मानि थाखाय सरि मेडाम नेक्स्ट टाइम खामानिखौ जों कमप्लिट खालामगोन आरो मोनसे खोथा बे हिनजावसाया दिनैनो जिउआ जोबगौमोन नाथाय बेखौ सोरबा बासायदों आंनो जेबो बाहाना नाङा नेक्स्ट टाइम जाहाथे बे मानसिनि थैनाय खौरां मोनो आंनि मेगननि नोजोरनिफ्राय आन्दो जामाबाय अके मेडाम ओरैनो फैसा लादों बिसोरो आंनिफ्राय फिसा मोनसे खामानिखौनो मावनो हाया मालाबा बे गलामनि फिसाखौ गावनि आखाइजोंनो आङो बुथारगोन थेंक इउ सो माच आफा आंनि खोथाखौ मानिनायनि थाखाय फिसा आफा नों फैसानि खोथाखौ बांद्राय सानबाय थानाङा दे आं दखानखौबो नायगोन आरो आं न'खौबो नायगोन मिथिबाय आफा बेनिखायनो नों बांद्राय टेनसन लाबाय थानाङा जेब्लासिम नोंनि मोदोमा नोंनि देहाया मोजां जागोन अब्लासो नों फैसा खामायनो हागोन ना होमबाना नोंनि देहाया मोजां जायोब्ला डाबल फैसा खामायनानै आंनो होफिननांगोन दे जागोन फिसा दा नोंनि फरायनो गोनां फैसायासो बेखौ नोंनि देहाया मोजां जाबा नों आंनो डाबल खामायनानै होबानो जाबाय ना दा बांद्राय जेबो बुंनांला आं न'आव कल खालामनानै आइनो खोन्थाहरनो नङाबा आइयाबो दुखु खालामबाय थागोन दे जोंलारियाय आं मालाय माथो होनबावनोब्रा फिसाजोआनो अख्रा बुंबायबालाय देहाखौनो फाहामग्रोनोसै दे देहा मोजांबासो खामानिबो मावनो हायो नालाय गसाय थाबैनो मोजां खालामदो दे गासैखौबो हेलौ आयै नै आफाखौ सार्जारिनि थाखाय एडमिट खालामबाय आं बांद्राय जेबो गिनाङा सार्जारिया मोजां जाबानो मोजां जागोन आफाया फैलायनाङा दे आयै नों दखानाव थाहैबानो जाबाय जागोन दे एन्टनिय' जोंलारि नोंनो फन हरबाय थादोंमोन आं सरि आं फनखौनो नायनो बावनानै दङ ओमफ्राय नों बेवहाय माब्रै आंनो फावगालिया खोन्थाहरदों खोनानाय लोगो लोगो आं नोंनिसिम फैखाबाय माब्रै दं आदैया सार्जारि खालामनांगौनो दा एडमिट खालामनानै दोनथ'दों सार्जारिखौ दसे उनाव खालामगोन होननानै बुंदों आच्छा बेसे गोबाव लागोन होननानै बुंदों बारा गोबाव लानाय नङा होननानै बुंदों साननैयावनो जागोन होननानै बुंदों आच्छा दे फैसा थाखानि प्रब्लेम जायोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय नों जिंगासि नाङा आं मेनेज खालामबाय दे अब्लाबो ओमफ्राय नों माब्रै दं माब्रै थानो आरो आं दङ जोंलारि नों मालाबाबो गावखौ हारसिं होननानै साननाङा दे आं नोंजों जेब्लाबो दं जागोन दे एन्टनिय' जायखिजाया माबा मोनसे प्रब्लेम जाबानो आंनो खोन्थाहरबानो जाबाय दे जागोन दे दा नों थांनो हासिगोन मानो आं दसे थाथ'नो हागोन ना आरो आं आदैखौबो नायहैनो औ होमबालाय नों जोबोद गाज्रि खामानि मावबाय बे बाराव जुदि आदै सन्दलाया जुदि गाज्रि माबा मोनसे जायो नोंखौ आं मालाबाबो निमाहा होआ आरो नोंनि एगेन्सि गसंथेनो आं एसेबो गिनायबो नङा दासो देलाय नोंजों गोनां खोथा दङमोनहाय जुदि खुदुमनायनि खोथाखौ सोंनो नागिरदों आंनाव टाइम गैथ'आ मिथिबायना आंना थाफ्लिया माबानिबो जादों मा जालायखो नोंनि थाफ्लियालाय मा बुंनो डाक्टरनिफ्रायसो फैदों आं दासो मिथिबायना नायनो नामा आंनि थाफ्लिया मा जानानै दङ नोंनि थाफ्लिखौलाय मानो नायनांगौसै आंलाय सियाराव अमा लाजाया बायदिसिना आथा लगायनानै आंनि गस्लाखौनो थुफ्लंलायोना आंनि थाफ्लियाव नांहैजोबदों मिथिबायना आथा उथा सिमेन्टजों लगायनाय रासायनिक ग्लुक'ज मा होनोमोनलाय ग्लुक'ज ना ग्लुक'ज मिन्थिला आरो आङो फेब्रिक आथा ना मा नै बेफोरखौ लगायजोबदों आरो थाफ्लियानो गुगाहां जादोंमोन मिथिगौना ओमफ्राय डक्टरासो आंनि थाफ्लिखौ एसे मोजां खालामनानै हरबाय दाबो खुथ्रा खुथ्रि दुलुन दालान जानानै दङ आरो बेनिखायनो नों आंनाव जेबो सोंनाङा मिथिबायना खर'आ गाज्रि जाना दंखायो आंहा अमा राजाखौ सोंदों मिथिबाय खोथाखौ खोनानानै दुखु मोनबाय आङो होमबाबो नोंनाव सोंबाय
बुंनांगौनि सिगां दाखालि जानाय जाथाया ओइ बारहाफां जानला मानला सोंबाय थानांला मिथिबाय नों खुदुमनाय टपिकखौनो लानानै इसिबां दावराव खालामबाय थायो नामा बाल नोंनि हौवाखौथ' सियाखैना आं माबा गोसो थोलायनाय थांसो सानखोना माखै जोंखौ आंना मुदा ओरैनो गाज्रि दंखायो आरो अमा राजाखौ जोंखादों बेनि सायाव नों आंनाव जात जात सोंनाङा बारहाफां मानो सोङाहाय सोंनांगोन खुदुमलायनायनि बाथ्रा दङ ना ओइ बाथामिस हाफां मा एसे दावराव खालामबाय थायो बा खुदुमनाय खोथाखौनो लानानै इसिबां दावराव दाबायदियाव नोंनि हौवाखौ सोरबा गोसो थोनानै नोंनि हौवाया सोरखौबा गोसो थोनानै लाना खारा नों मा जागोन गोसोफोरखौ एसे गोरा खालामनानै लानोब्ला मिथिबाय लामाया दा जेबो बुङा र' फाफ्लिनि बाहाना होनानै थांबायना नोङो न'आव थांनानैसो मोजाङै सोंहैफिनथारगोन आं गारनायाव गैया मानो फैदों नोंलाय बेवहायलाय नोंनि आदैया दङना गैया नोंना मबाइल गैया नामा ना सोरजोंबा खावनानै लांजाबाय मानो मबाइल गैया जानांगौ जाखो होमबालाय फन हरनो हाया नामा आदैनाव ना बेलेन्स होनो रिसार्ज गैया नोंनाव आंनाव रिसार्जआ जेब्लाबो जोबा मिथिबायना आं बोसोरसेनि सोनानै लाखायो होमबालाय मानोथो फन हरालासिनो बे खामानिनि जायगायाव नागिरफैनांगौ डिस्टार्बनो नोंहालाय मा जादों आंहा जाथिखौसो नागिरफैदों दा मानो खामानियावलाय नागिरफैनांगौ नोंलाय नोंस्रा मबाइल गैया नामा गावजों गाव खबर लालायनो नोंनि आदैया आंनि फनखौनो थिखोआ आं दि नोंनि आदैखौ बेसेबां गोसो गोरबोनिफ्राय गोसो थोयो आं दि बेखौ बेसेबां अनो नोंनि आदैया बुजियानो आंखौ मालायफोर बायदि नङा आङो बेसेबां गोसो थोयो बेजोंनो रुजु रुमु रायजो जानो सानो नोंसा आदैया आंखौ नायफिनानो नों बायदि बादुलि मानसिखौलाय सोर मोजां मोननो दुनियानि जोबथा अलसिया मानसिया आंनि आदैखौ गोसो थोनो फैदों नोंसो आदैखौ गारनानै थांदों दा हाबा जायानानै दालाय मा साननानै फैफिननो नागिरलायखो नोंलाय लाजिनाय गैया नामा गन्थं गैया नामा गैयाबा सार्जारि खालामनानै ला गन्थं गैमाराथ' आरो बेनिखायनो लाजिनायबो गैया मा साननानै आदैखौ नों गोसो थोफिनखो जुदि गन्थं सार्जारि खालामनो फैसा थोआबा आंनिफ्राय लाबानो जाबाय ओइ बानलु बेदां बांद्राय बुंनाङा दे खेबस' जागोन आंजों नोंहा मा नांजादों जों सानैनि गेजेराव हाबनो नों सोर आं रावबो नङा आरो आंनाव सोंनोबो नाङा आदै जाथिया बहा दं गैया नोंसोरबायदि बादुलि अलसिया मानसिफ्रा आंजों रायलायनोबो समाया नों गेदेर मानसिखौ बिदि होननानै लाजि फोनांगोन नोंहा एसेबो साननाय गैया आइ बायदि सिख्लाया नोंजों हाबा जायो जिन्दगि बरबाद जागोन आं हाबाबो लाया आरो हाबा खालामथारनांगौबाबो आंनि सिख्लाया बिराद मोजां जागोन आं बायदि जानांगोन जानला मानला लामानि सिख्लाफोरखौ नुबानो गोसो थोनाय आंनाव हुदा गैया बेनिखायनो आंनि टेनसन लानाङा गावनि गन्थंखौ टेनसन लाग्रो नोङो गन्थं गैया नालाय लाजियाबो मा जालायदों जाथि नुबायना बानलु बेदाङा आंखौ माबायदि बुंदों आंखौ बायदिसिना बुंनानै लाजि फोनांदों बेखौ एसे रायनानै होलाय सैथो खोथा बुंनायावलाय आंखौलाय मानो रायनांगौ जाखो आदैया मालाय बानलु बेदां नों जेबो बुंथ'नाङा आच्छा मानो फैदोंमोन नों आं ना नोंखौ जोबोद गोसोखांनानै नायनो फैदों नों जोबोद खस्थ' मावो नालाय आं नोंखौ गोसोखांनानै नोंनि थाखाय आङो मेथाइ लाबोदोंमोन मेथाइखौ आङो बेग सिङाव सोनानै लादों नोंनो नांगौबा आं होगोन आं मेथाइ जाया एसेबां गरमाव आरो आंनो नों जेबो लाबोनोनो नाङा मिथिबाय दावदै आरो हायोब्ला आंनि खामानिनि जायगायाव नों फैनाङा दे होमबा नोङो मानो फन रिसिभ खालामा नों फन रिसिभ खालामाबा आं फैबायानो थागोन नों आंखौ मानो गले गले कल खालामबाय थायोब्रा आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैलाना खोनाबाय मा बुंदों ना गन्थंजों लोगोसे खोमायाबो बेंगि जाबाय नोंना ओइ गथ' नोंखौ सोब्बागासिनो सोब्बागोन मिथिबाय खामानि मावनोबा माव गावनि खामानिखौ बेवहाय गेदेरफोरनि गेजेराव हाबखौनो नाङा मिथिबाय मानल' बेदां नों न'आव थांगो थां आं आदैनि खोथाखौ मानिनानैसो नोंखौ जेबो बुंला आरो आदै बेफोरबायदि बादुलि मानसिफोरनि खोथायाव गोजावथारनाङालै मा एसे दुगामारा गथ' बियो बेखौ गाज्रि मोननाङा दावदै नों बुंबाय जेब्ला आं बेखौ गाज्रि मोना ओमफ्राय जाथि आं नोंखौ बिराद गोसो थोयो नोंलाय आंखौ गोसो थोयो ना थोआ आं बुंखाबायना आंनो एसे सम हो बेसेबां सम नांगौ नोंनो लाबानो जाबाय ओमफ्राय जेब्ला समा फैयो आंखौ आइ लाभ इउ टु होनबानो जाबाय दे बेखौ आं ग्यारेन्टि होनो हाया बर्तमान आङो मोनसे प्रजेक्टआव बिराद बिजि बेनिखायनो हायोबा नों आंखौ दा साननैसो खबर लाथ'नाङा अके होमबालाय दा नों थांनो हासिगौ आंबो खामानियाव थांफिनि जाथि नोंथ' आंखौ गोसो थोखाला आं मोनथिखाबाय बेनिखायनो दावसे देलायजों लोगो जानानै नोंनि बेबस्थाखौ लागोन आं मिथिबाय मानो होनोब्ला नों आंनि आं नोंनि अराय जुगनि थैस' थांस'नि बालाव मा राजा दिनै सानसेखौ खुसि खुसि बहा हांसो राजा बायदि गाग्लाबाय था गाबोनसो आङो मुभि देखायगोन नोंनि मिथियाखैबा बारहुंखा बांदों फैनायनि सिगां बोरै दिदोम स्रि स्राय जायो बिदि जानानै थाथ'गोन आं दिनै बेनि उनावसो गाबोन ट्रेलारनि मुभिखौ कमप्लिट देखायगोन आं बाला दावसे देलाय
नों आंनि फनखौ मानो थिखोआखैमोन? गोसो गैयामोन आङो थिखोनो। जेबोला गोसो गैया आं फनबो थिखोआ, नायनानैल' थाबाय थायो आं गोलोलोनो, मिथिबाय? नोंनो आङो खामानिनि थाखायसो फन हरदों दा, आरो आंनाव फैसानिबो जगार जाबाय। आंनिफ्राय फैसाखौ लादो आरो जाथिखौ आंनि खालामदो। बिदाया आंखौ बरबाद खालामग्रा, बिनानावा आंखौ खुसि खालामफैग्रा। बिदा बिनानाव मासि मोजां खम्बहाय। मा सानखो? अके डन्ट वारि। नोंनो जाथि नांगौ ना? होगोन दे आं जाथिखौ। दा नोङो फैसाखौल' होनानै थांदो। होमबा आं नोंनो गुगल पे खालामनानै हरनोसै आधा आधा। दायो एडभान्स होनानै थांनोसै आङो 25,000 आरो खामानिया जोबबाथाय 25,000 होगोन। होनोबा हो, होनो गोसो गैयाबा थां। आंनो फुरा फैसा नांगौ। होमबालाय आङो 40,000खौ होनोसै, 10,000खौ उनाव लादो। अके, बाय बाय। मानसि गेदेर जानो थाखाय रिस्कखौबोथ' एसे थिखोखानांगोन। बेनिखायनो फिसा फिसौ खामानिखौ मावनानै उनावहाय आंबो माफिया जानोसै, माफिया लेडि। बेबो बर'नि, मिथिबाय ना?